एखे नुगोना नुवा लोगोफोरखौबो नों खोन्थाहरदो जोंहानि एखे नुगोना नुवा मानसिफ्रा एखे होनबाय थायो एखे नुगोना नुवाथाय कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर जोंखौ केमेरामेनानो बादुलां लथ'बा लथ'बा गांगाथ'बा फुवाखै नै फुंनि मा नांखांदो बिसोरो दिनै मा जाखांदो मिथिया मायावबा फट' लानो भिडिअ लानो रिल्स लायोनो माबा लायोनो फट' लानि रिल्स लानि मोसानोथ' रोङानदां हेलौ लोगोफोर दिनै मंगलबार सान ना गोदान खुलुमनो नागिरदोंना जोङो दिनै मंगलबार गोदान आलारि बाथि सावोना जोंना नै लोगोफोर खुलुमनो नागिरदोंना दिनै मंगलबार सान ना जोंनि आखाला हैना लोगोफोर बाबाजों फिसा जालोंनाय होगोरबाय खुलुमसै खुलुमदो खुलुमखांबाय ना दा लोगोफोर जोङो लोगोफोर जोंना मंगलबाराव दैलिक फुजा होयोना लोगोफोर दैलिक सावबाय थायो नै जोंहा खासेया दा जोङो खुलुमखांबायना लोगोफोर जोङो ओंखाम जानोसै फट' लानोसै फटक लानो नागिरदोंना जोंहानि जे एखे नुगोना नुवा लोगोफोरखौबो नों खोन्थाहरदो जोंहानि एखे नुगोना नुवा मानसिफ्रा एखे होनबाय थायो एखे नुगोना नुवाथाय कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर जोंखौ एखे नुखायोना जोंखौ एखे नुगोना नुवा एखे फेसबुकआवबो जोंजों दाखालि होनायावबो एखे बिब' बिनानाव नामा होननानै सोंहरदो आंनाव मानसिफोरा आरो एखे नंगौना नङा लोगोफोर कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर केमेरामेना सिखाराखैना नै फट' लानो लेंदोंमोन आङो नै सिउट जायाखैनो ओथिलाय ओइ बेखौ माइबारियाव फट' लानो लेंदोंना आङो खिन्थु केमेरामेन जानो ओथि फै माबार फैयो हा जोङो खानाय बिजावजालि खानायजों आगोजानसो खेबगोन जोङो फै जल्दि ओथि दुब्लि बारियाव फट' लानोसै जोङो लोगो देलाय माबोरैसो होनसिगोनलै जोंखौ सेन्देलखौ थांबाय थानि लोगोफोर जोङो भिडिअ माबा फट' लायनोसै दुब्लि बारियाव नै ओंखाम जागासिनो आइजों बाबाजों गोथाव नंगौना नङा गोथाव नंगौना नङा ए जों ओंखाम जाबायना जों जाथ'वाखै जोङो लानो फट' लायनोसै जोङो फट' भिडिअ रिल्स लायनोसै फैदो थांगासिनो जोङो जों खानैबो जोंखौ देलाय मा होनसिगोनदांलै फैदो लामायाबो नै अमा खिबारिसो लोगोफोर जोंहा अमा खिबारिसो थाङो जोङो खानैबो फट' लाग्रा दुब्लि बारियाव लायनो नागिरदों जोङो लोगोफोर दुब्लि बारियाव थांबाय थानि नायलांबाय था अमाया ओइ केमेरामेन फै फटक लानि रिल्स लानि लोगोफोर नै दुब्लि बारिया जोंनिया नै नै जोंना हाया नैबेनो लोगोफोर नै माइया जोंनिया
भिउआव मोजां नुखादों सान्दुं गोसाजों लोगोफोर जि मोजां नुखादोंदां दैया बारबासो दै दङ लोगोफोर फटक लानि जोङो फट' रिल्स हालाबायथार माथो भिउखौ मोजां नुथारगोनदांलाय गोलोमखाबायसोलाय फैसिगौ फैदा केमेरामेन केमेरामेनानो बादुलां लथ'बा लथ'बा गांगाथ'बा सुवाखै नै फुंनि मा नांखांदो बिसोरो दिनै मा जाखांदो मिथिया मायावबा फट' लानो भिडिअ लानो रिल्स लायोनो माबा लायोनो फट' लानि रिल्स लानि मोसानो रोङानदां ओइ मायाव बोरै माथिं लायो आं मोसानो रोङा इयो मोसानो रोङो लादो ओइ गेजेराव हाबि दे लिवार हाबा लोहारथ' हरखागोन र' आलि गिदिर मोननांगोन ओइयाव गिदिर मोनदांलै बैयाव मोनसे हा मोजांसो बिथिं ओइ नैबे खिनियावसो हामगोनदां बेरेफुंजानि बेयाव नुबायानोलैसि लोगोफोर दसेल'सो सानैबो लोगोआबो दसेनो हरलायो ओमफ्राय समा लोगोबो जानाङा समाव हरलायनांगौबो ना समाव बुलायलायदोंमोन जोङो बेयावसो हामगोनदां हाब्रु गोजा आलि गिदिर गैला लाखांबाय लोगोफोर फट' ओमफ्राय रिल्स लानो नागिरदोंमोन खिन्थु हाग्राया बौजोबो नालाय बे हाया सेस बौजोब्बाय आंनाथ' आलौजोबसिगोन जाला हाब्रु जाजोब्बाय नै आथिंफ्रा बिसिनि रिल्स फट' लानो नागिरनायावनो मा मोनखांदों दिनै मा जाखांदों फुंनि माबा भिडिअ फट' दावराव खालामगासिनो लोगोफोर मानसिफ्राथ' जियानो जा भिडिअ लायनो रिल्स लायनो नायनो माबायदि जायो दे लोगोफोर लोगोफोर जोङो फट' लाखांबाय रिल्स लाखांबाय दा न'आव थांबाय थानि जोङो लोगोफोर ना ओंखाम उखैबायनो खासेया आइ दे थांबाय थानि जोङो लोगोफोर न'आव मोनफैबाय जोङो लोगोफोर नै जि मोजां नालेंखर बिदै नालेंखर हाननानै दोनदों जागासिनो नालेंखर बिदैयालाय जोङो नालेंखर बिदैया भिडिअ बानायग्राया मा मोनखांदों दिनै सानैबो ओरैबा गैथारा बानायानो ओमफ्राय नै लोगोफोर नालेंखर हानदोंमोन आं थाइसेखौ लोंबाय ओमफ्राय थाइसेखौ बिसोर लोंसिनो मेंग्राफोरनो अननानै बिंग्रि बिंसि हिनजाव गोदान होननानै गरम मोनबाय खोमा भिडिअ बानायनाया होननानै नालेंखरखौ थाइसे हानलायलायना दोनबाय बिसोरनो थान्दा बिदै लोंथोंसै बेखौनो होननायसो माबानायनि फुंनायनि सिखाजों देलाय बेजों दानदो हायो